दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबीनि थामथि गायसनथाइ सान बेखौ नोंथांमोना नैबे चिरां जिल्ला सिंनि बल्लामगुरिनि गोरोबथा फारामाव फालिबाय मा फोरमायगोन बे बुब्लियाव सिगांथारावनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबीनि थामथि गायसन साननि मुङै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबीनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जों जासिहरग्रोयो। थारैनो 2022 मायथाइनि 21 अक्ट'बराव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबीखौ जोङो मोनब्रै गावस्रानानै थानाय जि एनडिएफबी आफाद ज' लोगो नांनानै जोङो बे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबीखौ जोङो दाफुंनानै लादोंमोन। फैयै फैयै दिनै थामथि गायसन सान बेखौ जोङो बे बल्लामगुरि गोरोबथा फार्माव जोङो खौसेयै दिनैहाय बेखौ सेलेब्रेसन खालामदों। थारैनो जों गोजोननाय मोनदों जे बे 3 बोसोराव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबीआ गोबांथार नाजानायनि गेजेरजों गोबांथार दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो सौसिबोदों आरो बे 3 बोसोराव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबीआ एनडिएफबीनि गोबांथार इसुसफोर जेरै केसफोर आरो गुबुन गुबुन साख्रि बाख्रिनि खोथा आरो गुबुन गुबुन बिपद आफदफ्राव बेबायदिनो हेफाजाब होबोदों। फैयै फैयै दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबीनि नाजानायनि गेजेरजोंनो गोबांथार सरकारा मोनथिस'थारै जाय खोथाफोर बेफोरखौबो जोङो दिनै फोरमायबोनो हादों। बेनि गेजेरजों जोंनि माखासे जि आद्रा थानायफोर हाबाफोर बेफोरो मावफुंजाबोदों आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबीनि नाजानायनि गेजेरजोंनो जोंनि गोबांथार केस फिसा फिसा केसफ्रा दिनैहाय उइथड्र जाबोदों। गासैहाय 2053 केसफोरा दिनै उइथड्र जाबाय। बेनि गेजेराव आरो दायो दंबावो 45था केसफोरा दिनै पेन्डिं जानानै दङ सिबिआइ आरो एनआइए केसखौ नागारनानै। आसा खालामदों थांनाय समनि सरकारा जे मावनो हायाखिसै बा आद्रा थालांबाय गोदानै फैनाय जि सरकार गोबाङा बुङो हाग्रामा महिलारिनि सरकार एबा बिपिएफ सरकार बिथांमोना थोंजोङै खामानिखौ मावनानै केसफोरखौ उइथड्र खालामगोन होननानै जों मिजिंथियो आरो बिथांमोनखौ जोङो खावलायहरो। बेजों लोगोसे जोंहा गोबांथार बिदिनो एनडिएफबीनि जि एमअएसआव लिरनायफोर दङमोन रिहेबिलिटेसन बेजों लोगोसे एक्स ग्रेसिया नाथाय रिहेबिलिटेसनाबो दिनै आद्रा जानानै थांबाय। बे 5 बोसोर सिगनेटरि जि आफादफोर बिटिआर सरकारखौ सालायबाय बे 5 बोसोराव बेखौ कमप्लिट खालामनानै होलांनो हायाखिसै। बेजों लोगोसे एक्स ग्रेसिया बा मुंख्लंफोरनि जि अनसुंथाइ बेबो दिनै 4 बाहागोनि 1 बेबायदिल' दिनै मावफुंनो हाबाय। 3 बाहागोआनो दिनै आद्रा जानानै थाबाय। बेजों लोगोसे दिनैसिमबो 1000निबो बारा जोंनि मुंख्लं जोहोलावफोरनि मुङा दिनैसिमबो गोमानानै थाबाय। बेजों लोगोसे गोबांथार जोंनि मुंख्लंफोरा दिनै दाब दाब जायगाफ्रावहाय मुंख्लं जाहैदोंमोन। गावनि आंगो हादरनि अनगायैबो जेरै बांलादेशआनो जा म्यानमारानो जा बा भुटानानो जा आरो गुबुन नेपालफोरानो जा बेफोरफ्राव दिनै जोंनि दावहारु जोहोलावफोरनि हारा बेगेंफोरा दिनै थाबोजोब्बाय। नाथाय दिनै बेफोरखौ उदिस लानो थाखाय दिनैनि दिनाव बेबायदि जों मोजां दैदेनगिरि मोनबोनो हायाखिसै। बेनि थाखायनो खावलायदों जाय बिथांमोना एबार बिटिसि सरकारखौ सालायगासिनो दङ बिथांमोना निस्सय जोंखौ हेफाजाब होगोन आरो बै मुंख्लंफोरखौ बिथांमोना मान आरो सन्मान होगोन। मानो होनोबा बिटिआर एकर्डआ 2020नि जि एकर्ड जानाय बियो मुंख्लंफोरनि थाखायनो दिनै एकर्ड जाबोदों। आसा खालामदों बे एकर्डनि जि दफाफोर दङ बेफोरखौ मावफुंगोन होननानै जोंनि बिपिएफ सरकारखौ। बेजों लोगोसे जोंनि जि केसफोर दङ
जेरै NIA केसाव गासै 64 सा, बेनि गेजेरावहाय दाखालि 52 साया बेलावहाय गबोनानै दङ। जों थारैनो जोबोद दुखु मोनदों। बिथांमोनजों गबोखांनायनि उनाव सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना दिनै बेलाव फैदोंब्लाबो सासे आलासिफोर बायदिसो जाफैनानै दङ। दिनै बिथांमोना थांनानै थानो थाखाय जोबोद गोब्राब, मानो होनोबा गोबाव सम नांनायनि उनाव 12 बोसोर 15 बोसोर आरोबाव जेलाव थानांनायनि थाखाय दिनै बिथांमोना सादारन पाब्लिकफोरजों गोरोबनानै थानो हाया जादों। लोगोसे खामानि मावनाय बायदिफ्राव मिलायनो हायैनि थाखाय दिनै बिथांमोना थांनानै थानो जोबोद गोब्राब जानानै फैदों। लोगोसे फेमिलिफ्राबो बेबायदि मोजां थासारिनि नङा। बयबो मिन्थिगौ NDFBनि सोद्रोमाफ्रानि न'खरफ्रा मोजां नङा होननानै बयबो मिन्थिखायो। बिदि हिसाबै जेलनिफ्राय फैनाय लोगो लोगो सोरहाबा हिन्जाव खारजानायखौ नुफैदों, सोरहाबा बिमा बिफाफोरखौ थैनायफोरखौ खोनाफैदों। नाथाय बेफोर समावबो, दुखुनि समावबो रावबो न'खरफ्राव बिथांमोना हेफाजाब होफैनो हायाखै आरो गोबांथार खैफोदाव दिनैसिम गोग्लैनानै दं। बेनिखायनो जों BPF सरकार बा हाग्रामा महिलारि बिथांखौ जों खावलायहरो, जाय बिथांमोना दिनै बेलाव गबोनानै दं, जेन बिथांमोननि न'खरखौ जेन नायहरो, बेखौ जों हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायहरनाय थाबाय। बेजों लोगोसे सानै दिनैसिमबो निया केसाव डेथ सेन्टेन्सआव बा फासिनि अर्डाराव दङ। खोनानो मोन्दों बे मासनिनो जोबनाय समाव बिथांमोननि हियारिं जागोन। बेनि थाखायबो जेन BPF सरकारा गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जेन सावरायनानै मोनसे मोजां रिजाल्ट लाबोनो हानाय बेबस्था खालामो, बेखौ जों BPF सरकारखौ जों खावलायहरो, लोगोसे हाग्रामा महिलारि बिथांखौ। बेजों लोगोसे आरो निया केसावनो 7 जिउ जोबजासे साजा मोननायबो दङ। बिथांमोननि थाखायबो जेन गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामजों सावरायनानै कर्टनि गेजेरजों बिथांमोननि दायखौ जेन राय होयो, बेखौबो जों खावलायहरनाय थाबाय। आरो बेनि अनगायैबो CBI केसाव गासै जोंहा दासिमाव 6 जोबथेसालियाव जिउ जोबजासिम जोबथेसालियाव दङ। जों मोनथिदों बा खोनानो मोन्दों गोदान बोसोरनि जागायजेननाय 1 दानावनो बिथांमोननि हियारिंआ फैगोन, लोगोसे फाइनाल जाजमेन्ट आसा खालामदों। बेखौबो हाग्रामा महिलारि बिथाङा गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामजों सावरायनायनि गेजेरजों बे फाइनाल जाजमेन्ट होनायाव जेन जों माबा मोनसे रिजाल्ट मोजां मोननो हायो नामा, बिनि थाखाय जेन सावरायो। बेजों लोगोसे जोंहा बेबायदिनो गोबांथार इस्युसफोर दङ। दिनै मुंख्लंफोरनि मुङाव खुनु बे 5 बोसोर सरकार थासेयावबो दिनै जों सेमिट्रि मोनसे बा मुंख्लं खाम्फा मोनसे जों नुनो मोनाखिसै। गासैबो आद्रा थाजोब्बाय। बेनिखायनो जों खावलायहरो जे हाग्रामा महिलारि बिथांखौ जेन NDFBनि नांनाय आरो जुजिनायखौ मान सनमान होनानै मुंख्लंफोरखौ मान सनमान होनो थाखाय जेन जोंनो मोनसे सेमिट्रि बा मुंख्लं खाम्फा बबेबा मोनसे सेन्टार जायगायाव जेन खालामनानै होयो, जेन जों बोसोरफ्रोमबो बिथांमोनखौ जोङो जेन मान होनो आरो सनमान होनो हानाय बायदि। आरो जों खावलायबावदों जेन मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवबो जेन गोजान जानायलाय फिसा बेबायदिनो मुंख्लं खाम्फा मोनसे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जेन खालामनानै होयो, बेखौबो जों गभर्नमेन्ट अफ BTR बा हाग्रामा महिलारि बिथांखौ जों खावलायहरदों। बेबायदिनो जोंहा गोबांथार इस्युसफोर दङ, फिसा गोबां दङ। मानो होनबा जोंनि गासैबो खामानिफ्रा आद्रा जाजोब्बाय। बेनिखायनो दिनै जों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआ गसंथाबाय थानो गोनां जादों आरो जों जेब्लायबो गसंथाबाय थालांगोन। बेवहाय खुनु डाउट गैया, जों सोरनिबा हेंथाबो नङा। दिनै NDFBनि गोबां सोद्रोमाफ्रा आलाय सिलाय जानानै दङ, केसफोराव भुगिनांनानै दङ। दिनै गोबां साननो हागौ जे जोबथेसालियाव थानायफोराल' केस दं होननानै, नाथाय बे नङा। दिनै बाहेरायाव थानाय जेसेबां NDFBफोर दङ 90%आनो गासैबो केसजों भुगिनानै दङ, जायनि थाखाय दिनै न'खराव
सान्थियै थानो हाया। गोबांथार केसा जोबगौबा हा हु फानबाय, मोसौ मोसा फानबाय, नाथाय जोबथारनायाव न' बां फाननानैबो थैयैलाय दिनैसिमाव फासि नांनानै जोंहा साथाम सोद्रोमाफ्रा दिनै थैनानै थांनो गोनां जादों। जोबथारनायाव फासिखौसो जोङो माने गावखौनो फोजोबनायखौसो जों लामाखौ लाहैनो गोनां जादों। जेन बेफोरखौ नोजोर बोनानै जोंनि गभर्नमेन्ट अफ BTCनि हाग्रामा महिलारि बिथाङा जेन मोनसे मोजां बेबस्था खालामनानै होयो बा केसफोरखौ उइथड्र खालामनायनि बेबस्थाखौ खालामनानै होयो। बेखौ जोङो गभर्नमेन्ट अफ BTCखौ जों खावलायहरनाय थाबाय।